Bismillahirrahmanirrahim. Today on 10th May at the time of Fajr, we have given a strong punch to our coward enemy. Alhamdulillah. मोनसे दावहानि राना पाकिस्ताना जाय फाटे मिसाइलनि सायाव गोग्गायोमोन बेखौ भारतआ अख्रां गेजेरावनो गावख्रुबदों। रिपर्टनि बायदिब्ला पाकिस्ताना गावनि गोलाव जानथायनि मिसाइल फाटे 1 जों भारतनि राजथावनि गोदान दिल्लीखौ गाग्लोबनो नाजादोंमोन। नाथाय भारतनि बराक 8 मिसाइल रैखाथि खान्थिया पाकिस्ताननि फाटे 1 मिसाइलखौ हारियानानि सिरसायाव गावख्लायदोंमोन। पाकिस्तान जाय गावनि फाटे 1 मिसाइलनि थाखाय गोग्गायोमोन बेखौ भारतआ आबुङै फोजोबस्रांबाय। पाकिस्ताननि भारतआव ड्रोनजों मोनफ्रोमबो गाग्लोबनो नाजानाया फेलें जादोंमोन। बेबायदि फेलें जानायनि उनाव पाकिस्ताना फाटे 1 मिसाइलजों भारतखौ गाग्लोबनो नाजादोंमोन। नाथाय भारतनि बराक 8 मिसाइल अख्रां रैखाथि खान्थिया बेखौ गावख्लायदोंमोन। बे मिसाइलआ भारतनि सोनाबारि ओनसोलाव बबेबा मोनसे राजखान्थियारि थांखिखौ नोजोर होदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला पाकिस्ताना गावनि गोलाव जानथायनि मिसाइल फाटे 1 जों भारतनि राजथावनि गोदान दिल्लीखौ गाग्लोबनो नाजादोंमोन। नाथाय हारियानानि सिरसायाव भारतनि बराक 8 मिसाइल रैखाथि खान्थिया बेखौ फोजोबस्रांदोंमोन। फाटे 1 मिसाइलआ पाकिस्तानावनो जौगाहोजानाय गुसुं जानथायनि बेलिस्टिक मिसाइल। बेखौ 400 किल'मिटारनि जानथायसिम गावहरनो हायो। भारतनि अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों पाकिस्ताना गाज्रि रोखोमै खहा जादों। पाकिस्ताना गासै भारतनि गुबुन गुबुन थावनिफोराव ड्रोन गाग्लोबनो नाजानायाव जाफुंसार जानो हायाखै। गुमेयाव काश्मीरनिफ्राय भुज आरो जैसलमेरसिम मोन 26 थावनिफोराव पाकिस्ताननि ड्रोनखौ नुनो मोननाय जादोंमोन। बबेखानि भारतआ नसुंसे हादर पाकिस्ताननि मोनफ्रोमबो गाग्लोबनायखौ फेलें खालामदोंमोन आरो पाकिस्ताननि फाटे 1 मिसाइलखौ गावख्लायदोंमन। Bismillahirrahmanirrahim. Today on 10th May at the time of Fajr, we have given a strong punch to our coward enemy. Alhamdulillah. Bismillahirrahmanirrahim. Today on 10th May at the time of Fajr, we have given a strong punch to our coward enemy. Alhamdulillah. मोनसे दावहानि राना पाकिस्ताना जाय फाटे मिसाइलनि सायाव गोग्गायोमोन बेखौ भारतआ अख्रां गेजेरावनो गावख्रुबदों। रिपर्टनि बायदिब्ला पाकिस्ताना गावनि गोलाव जानथायनि मिसाइल फाटे 1 जों भारतनि राजथावनि गोदान दिल्लीखौ गाग्लोबनो नाजादोंमोन। नाथाय भारतनि बराक 8 मिसाइल रैखाथि खान्थिया पाकिस्ताननि फाटे 1 मिसाइलखौ हारियानानि सिरसायाव गावख्लायदोंमन। पाकिस्तान जाय गावनि फाटे 1 मिसाइलनि थाखाय गोग्गायोमन बेखौ भारतआ आबुङै फोजोबस्रांबाय। पाकिस्ताननि भारतआव ड्रोनजों मोनफ्रोमबो गाग्लोबनो नाजानाया फेलें जादोंमन। बेबायदि फेलें जानायनि उनाव पाकिस्ताना फाटे 1 मिसाइलजों भारतखौ गाग्लोबनो नाजादोंमन। नाथाय भारतनि बराक 8 मिसाइल अख्रां रैखाथि खान्थिया बेखौ गावख्लायदोंमन। बे मिसाइलआ भारतनि सोनाबारि ओनसोलाव बबेबा मोनसे राजखान्थियारि थांखिखौ नोजोर होदोंमन। रिपर्टनि बायदिब्ला पाकिस्ताना गावनि गोलाव जानथायनि मिसाइल फाटे 1 जों भारतनि राजथावनि गोदान दिल्लीखौ गाग्लोबनो नाजादोंमन। नाथाय हारियानानि सिरसायाव भारतनि बराक 8 मिसाइल रैखाथि खान्थिया बेखौ फोजोबस्रांदोंमन। फाटे 1 मिसाइलआ पाकिस्तानावनो जौगाहोजानाय गुसुं जानथायनि बेलिस्टिक मिसाइल। बेखौ 400 किल'मिटारनि जानथायसिम गावहरनो हायो। भारतनि अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों पाकिस्ताना गाज्रि रोखोमै खहा जादों।
पाकिस्ताना गासै भारतनि गुबुन गुबुन थावनिफोराव ड्रोन गाग्लोबनो नाजानायाव जाफुंसार जानो हायाखै। गुबैयाव काश्मीरनिफ्राय भुज आरो जैसलमेरसिम मोन 26 थावनिफोराव पाकिस्ताननि ड्रोनखौ नुनो मोननाय जादोंमोन। बबेखानि भारतआ नसुंसे हादर पाकिस्ताननि मोनफ्रोमबो गाग्लोबनायखौ फेलें खालामदोंमोन आरो पाकिस्ताननि ह-1 मिसाइलखौ गावख्लायदोंमोन। Bismillahirrahmanirrahim. Today on 10th May at the time of Fajr, we have given a strong punch to our enemy. Alhamdulillah. এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।